गिबियावनो आं नोंथांमोनखौ साबायखर हरदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं दिनै मोनसे बिराद गोनां मेसेज आं रायजो राजानो होनो नागिरदों आरो लोगोसे जायफोरा दिनै खुंथायाव दङ पावाराव दङ एमसिएलनिफ्राय लानानै सिट आरो जायफ्रा एमएलए दङ जायफ्रा दिनै पलिटिकल एंगेलाव इनभल्व जानानै दङ बिथांमोननि थाखाय आं बे लेखाखौ दिनै होनो नागिरदों आरो मेसेज होनो नागिरदों दिनै जोंहा जिथु 6 शिड्यूलनि जिथु पावार बै दासिमबो दङ होननानै जों दिनै फोथायो आरो थानांगोन नाथाय मोनसे आनफर्चुनेट मोनसे जाथाय जाफेरै जाथाय दिनै नैबे लेखाखौ नोंथांमोना नायबा मिथिगोन आं नोंथांमोननि गेजेराव होगोन दिनै 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडखौ जोंनि बे 6 शिड्यूलनि जिथु काउन्सिल बियो गावनो होनो हायो आरो बेयाव रावबो दिनै इन्टारफेयर खालामनो हाया गावनो सिलेक्शन खालामगोन गावनो होगोन नाथाय दिनै सासे आसामनि नलबारियाव मावनाय सयल कनजारभेसनाव मावनाय सासे व्यक्तिया थैनानै थांबाय बे थैनानै थांनायनि बिसारलाया दिनै बिफानि जायगायाव मोननांगौ बे नलबारियावनो मोननांगौ बा बबेबा जायगायाव बियो मोननांगौ नाथाय नलबारियाव मावनाय बा आसामाव मावनाय सासे 3rd ग्रेड 4th ग्रेडनि सासे व्यक्तिया बोरै मसलपुरनि सयल कनजारभेसनाव बोरै एपइन्टमेन्ट मोननांगौ दिनै आसामा हरबाय बिथांनो एपइन्टमेन्ट बे आनफर्चुनेट घटनाफ्रा मानो जादों मानि थाखाय जादों पावाराथ' जोंनिसो जोंनो होगोन जोंनो खालामगोन बेखौ बे 6 शिड्यूलनि काउन्सिलानो नाथाय दिनै बेबायदि स्कपखौ मानो लादों सोर खालामनो नागिरदों दिनै आङो बे फाइल नम्बरखौ आं बुंनो सानदों बिटिसि सयल 501/2010 बिनि फाइल नम्बराहाय बिनि थाखाय एनअसि नागिरदों बे एनअसियाव आं फाइलाव नुबाय जे गासैबो अफिसारफ्रा बेयाव नेगेटिभ लिरबाय बे जानो हाया नंगौ बे जानो हाया नाथाय दिनै स्टेटआ हरजों जाथावैखौनो स्टेटआबो दिनै मावदों नाथाय दिनै अफिसारफ्रा बेयाव नेगेटिभ लिरदों नेगेटिभ लिरनायनि उनाव जायफ्रा दिनै इएम बा चिफ बे डिपार्टमेन्टनि इएम बा चिफ बिथाङा जुदि एप्रुभ खालामना हरोब्ला एनअसिनि थाखाय अब्ला जों आरो गैला बिनिखाय आं बेखौनो गोसोखांनो नागिरदों थांनाय एसिस्टेन्ट लिगेल रिमेम्ब्रान्सारनि खेथायावनो आं बुंनो नागिरदों अफिसारफ्रा गासैबो नेगेटिभ लिरजोब्बाय जायखौ दिनै पोस्ट गैयालाखिनो मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा पोस्ट क्रिएट खालामनानै एसिस्टेन्ट लिगेल रिमेम्ब्रान्सार सासे व्यक्तिखौ होदोंमोन जायनि थाखाय गोबां अफिसफोरा गुन्दुगुल जानानै मेम'रेन्डाम होलायनानै बेखौ एसएमइटिआव केन्सेल खालामनो गोनां जादोंमोन जायखौ प्रमद बर' बिथाङा इलिगेलि एपइन्टमेन्ट होदोंमोन बेबायदिनो जुदि अफिसारा नेगेटिभ लिरसेयावबो जुदि सोरबा इएमआ डिपार्टमेन्टनि इएमआ एप्रुभ जुदि होदोंब्ला बै आसामनि सासे व्यक्तिखौ जेराव बियो पस्टखौ लानानै फैया जोंनि बिटिसिनि पस्टखौसो बियो लाफैगोन अब्ला खहाया सोरा जागोन बेबो 1 बोसोर 2 बोसोर नङा 50-60 बोसोर बे जोंनि पस्टखौ लागोन बेखौनो आं दिनै इएम एमसिएलए आरो मानगोनां प्रमद सार बिथांखौबो खावलायदों बेफोरबायदि आनफर्चुनेट घटनाफ्रा जोंनि जिआव जेन जाया जोंनि काउन्सिलाव दिनै आङो जोंनि संगठन आफादफोरखौबो जोंनि खावलायदों बिना मतलबाव संकसनिफ्राय सदियासिम प्रेस मिट होग्रा बिथांमोनखौबो आं खावलायनो सानदों बिना मतलबाव बिना कारनाव लाब गैयै लक्सन गैयै खामानिफोराव घटनाफोराव प्रेस मिट होस्लायस्लाय जायफ्रा दिनै जोंनि पावारखौ लांनो नागिरदों प्रेस मिट हो जायफ्रा दिनै बिटिसि सेक्रेटारियेटआव 18 लाख मान्थलि लागासिनो दङ बाहेरनि मानसिया बेफोरखौ खबर लाना दिनै प्रेस मिट हो बिटिआर एकर्डआ दिनै जानो थाङाखै जायाखै बर्तमान बेफोरनि थाखाय दिनै हाजार प्रेस मिट हो बिना मतलबाव दा हो देयार इज नाथिं जायखौ नुदों जेयाव जेबो गैया थांना थानो थाखाय दिनै रायजोनो जोंनि समाजनो जोंनि रायजोनो पावार नांगौथ' नैफोरबायदि लेखाखौ नायनानै दिनै प्रेस मिट हो होननायखौ आं दिनै लुबैदों खावलायदों दिनै साफ्रोमखौबो आरो मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ खावलायदों बे एपइन्टमेन्टआ केन्सेल जानांगौ आरो आं नोंथांमोननि गेजेराव फैफिनगोन बे केन्सेल जायोना एप्रुभ जायो आं फाइल नम्बरखौ नायखाबाय लिरनाय नट्सखौबो नायबाय सयल
501/2010 बे फाइला दङ आं बेखौहाय नोंथांमोननि जो लाबोगोन बियो इमिडियेट केन्सेल जानांगौ नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट एन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101536360 70020261333 9101536360